खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ, गुवाहाटीनि पेट्रल पाम्पनि साख्रि मावग्रानिफ्राय 1.4 लाख रां लुथिदों। 13 जानुवारि समबारखालि फुङाव गुवाहाटीनि जथिखुसि ओनसोलनि साखाथियाव सासे पेट्रल पाम्पनि मावथिनिफ्राय 4 लाख रां सिख'ना लाङो। डाकातिया फुंनि 10:30 रिंगासोआव जादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव पटासिल आम्बारि पुलिस थानानि सासे मावख'गिरिया जाथायखौ रोखा खालामो। रिपर्टनि बायदियैब्ला मोनसे गसर थिसननाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गिबि रिपर्टफोरनि बायदिब्ला मावख'गिरिया बेखौ जमा खालामनो थाखाय नोगोद रां लागासिनो दंमोन जेब्ला गाग्लोबग्राफोरा बिथांखौ नोजोर होदोंमोन। जाथायफोरनि थार फारि आरो दायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि अनजिमाया रोखा नङा। पुलिसआ आरोबाव गुदि खिथाफोर बुथुमनो खामानि मावगासिनो दं आरो दायनिगिरिफोरखौ सिनायनो थाखाय खाथि-खालानि सीसीटीवी फुटेजखौ बिजिरगासिनो दं। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव केसनि सायाव आरोबाव आपडेटफोरखौ नेनाय जादों। नैथि खौराङाव दङ, गुवाहाटीआव 22 बोसोर बैसोनि आइजोनि जिउ खहा। मोनसे गोथौवै गोजोन गैयै जाथायनि फारियाव बे जानुवारियाव गुवाहाटीआव गुबुन जाथायफोराव 4 आइजोफोरखौ थैनाय मोननाय जादों, जाय सहरखौ सोमोनांहोदों आरो गोसोआरि सावस्रि आरो रैखाथिनि बागै जिंगा सिखांदों। बावैसोनि जाथायाव 22 बोसोर बैसोनि ईशा भराली, गुबैयै बिश्वनाथ सारियालिनि सासे फार्मासिउटिकेल प्रफेशनेल, समबाराव पुब सरनिया ओनसोलाव गावनि भारायाव थानाय एपार्टमेन्टआव गावखौ फोथैना लानाय नुनो मोनो। ईशाया सासे लोगोजों थागासिनो दंमोन, जाय जाथायनि समाव नखरखौ लोगो हमनो गोजानाव दंमोन। पुलिसआ दासिमबो दुखुनांथाव जाथायनि जाहोनखौ मिथिनो हायाखै। थिक सानसे उनाव 10 जानुवारि खालि गवालपारानि 27 बोसोर बैसोनि बिप्लाबी नाथखौ रुक्मिणी गावआव गावनि भारा न'आव गोथै सह' मोननाय जादोंमोन। बिप्लबीखौ 8 जानुवारिनिफ्राय नुनाय जायाखैमोन, जायनि जाहोनाव बिनि न'नि बिगोमाया बिखौ नायनो गोनां जादोंमोन। खालि बिथांजोनि जिउ गैयै गोथै सह'खौल' नागिरना मोनो। पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि बिथांजोनि थैनाया गावखौ फोथैनायनि जाथायमोन ना गाज्रि गेलेनायमोन। गासैबो केसफोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, गुवाहाटीआव एसटिएफआ नंखाय राङाव 11.31 लाख रां जब्द, 2 हमजादों। मोनसे मख'जाथाव अपारेसनाव आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्स एसटिएफआ समबारनि सानजौफु 13 जानुवारि 2025 खालि गुवाहाटीनि गणेशगुरी ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों नंखाय भारतारि रां बिलाइयाव 11,33,500 रां जब्द खालामो। बे हरखाब सिग्रोमनाया नंखाय रां रेकेटजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ गिखांहोदोंमोन। जब्द खालामनाय नंखाय राङाव 500 रांनि 2,263 नटफोर दंमोन। नंखाय नटफोरनि अनगायैबो बिबानगिरिफोरा गंथाम मबाइल फन आरो नोगोद 400 रांबो बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ 22 बोसोर बैसोनि रुहुल आमीन आरो 30 बोसोर बैसोनि जाकिर हुसैन होनना सिनायथि होदों। आमीनआ इस्लामपुर लालुक, लखिमपुर जिल्लानिफ्राय आरो हुसैनआ सरू दामपुर, हाज' कामरुप जिल्लानि। सानैबो मथुरा नगर, एकसमी फट, दिसपुर, कामरुप एम जिल्लायाव थायोमोन। एसटिएफआ गोनांथार नेमखान्थिफोरखौ जुरिजेनबाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा दा नंखाय रां नेटवार्कखौ नायबिजिरगासिनो दं, आरोबाव हमजाबावनायनि जाथावनाजों। बे अपारेशनआ एसटिएफ आसामनि रांखान्थियारि दायफोरखौ होबथानो आरो रांखान्थिखौ रैखाथि होनो सोलिबाय थानाय नाजानायखौ नोजोर होयो। ब्रैथि खौराङाव दङ, 10,000 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ होनाया सोलिगासिनो। हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन दि 10,000 फोरोंगिरिफोरनि थाखाय थिसननाय बिखान्थिया आथिखालाव मावफुंनायनि गुबुन थाखोआव दं। बे हाबाफारिया 1.5 लाख सोरखारि साख्रि सोरजिनायनि सोरखारनि रादायनि बाहागो, जाय रायजोआव साख्रिखौ बांहोनायनि थांखिजों मोनसे समायखिरा। फोरोंगिरि थिसननायनि अनगायैबो गिबि मन्थ्रिया आसामनि लाइमोनफोरनि थाखाय मोननो हानाय गुबुन खाबुफोरखौ फोरमायथिदोंमोन। बेफोरनि गेजेराव गिबि मन्थ्रिनि आर'ग्य अरुण'दय अभियाननि सिङाव हाबाफारिफोर आरो फैबाय थानाय सेमिकन्डाक्टर बानायग्रा प्लान्टआव बिफावनि थाखाय लाइमोन फालांगियारिफोरखौ थियारि खालामनो थाखाय डिजाइन खालामनाय अपस्किलिं हाबाफारिफोर दं। बेफोर लामाफोरा लाइमोनफोरखौ जाखांफुनाय दारिमिनफोरनि थाखाय रोंग'थिजों साजायनाय आरो ओनसोलाव गोलाव समनि रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनायाव सोरखारनि गोसो होनायखौ दिन्थियो।
बे हाबाफारिफोरा साख्रि सोरजिनायाव आसाम सोरखारनि गोबां बिथिङारि नोजोरखौ दिन्थियो, जेराव सोलोंथायाव दोरोङारि बिफाव आरो बिरोंदामिन आरो सावस्रि सिबिथाय बिथिङाव गोदानथार खाबुफोर दं। बाथि खौराङाव दङ टेट फोरोंगिरिया फोरोंगिरिखौ बुथारनो नाजादों। 1724 नं बराइनि आलगा बर्मनपारा एलपि फरायसालियाव साख्रि मावनाय सासे टेट फोरोंगिरि पंकज शर्माखौ सासे फोरोंगिरिखौ बुथारनायनि दायाव हमनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पंकज शर्मानि सायाव खोला सालमारा मानकासार जिल्लायाव गुबुन एलपि फरायसालिनि सासे फोरोंगिरिनि भारा न'आव हाबनानै बुथारनो नाजानायनि अजद होनाय जादों। फोरोंगिरिया जाथायनि सोमोन्दै खारुआबन्धा पुलिस थानायाव एफआइआर होयो आरो 8 जानुवारि 2025 खालि खारुआबन्धा पुलिस थानायाव रेजिस्टार खालामो आरो दायनिगिरि फोरोंगिरि पंकज शर्माखौ खायो आरो जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि फोरोंगिरिनि अजद बायदियैब्ला फोरोंगिरिया बिजाब लानायनि मुङाव फोरोंगिरिनि खथायाव हाबनानै फोरोंगिरिनि मबाइल फनखौ सिफायदोंमोन। बेनि उनाव पंकज शर्माया फोरोंगिरिखौ गोदोना सेरथेना बुथारनो नाजादोंमोन। दथि खौराङाव दङ क'क्राझाराव आसाम इयुथ लीगआ जागायबाय। क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि स्टेडियामाव आसाम इयुथ लीग 2025 U13, U15 हानजा C आरो U17 हानजा B आ जागायबाय। आसाम फुटबल एस'सिएशननि सिङाव क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव खुंजानाय बे लीगआ 4 फेब्रुवारिसिम सोलिगोन। आसाम फुटबल एस'सिएशननि मानिजाथाव नेहाथारि ड सांग्रां ब्रह्मआ बुंदों दि हादोरसानि लाइमोन जोलुर रोंग'थिखौ टेप खालामनो थाखाय क'क्राझार, तेजपुर आरो कार्बि आंलंनि गुबुन गुबुन थावनिफोराव इयुथ लीग खुंफुंनाय जादों। बिथाङा फोरमायदोंमोन दि 13 बोसोर सिंनि गासै 13 क्लाब, 15 बोसोर सिंनि 19 हानजाफोर आरो 18 हानजाफोरा 17 बोसोर सिंनि बादायलायनायाव बाहागो लागासिनो दं। क'क्राझाराव आसाम वारियर्स स्पर्ट्स एकाडेमि गुवाहाटीआ U15 नि बेखेवनाय बादायलायनायाव बड'लेण्ड FC जों मोगा-मोगि जायो। ड सांग्रां ब्रह्मआ बेखौबो बुंदोंमोन दि बे बोसोराव आसाम फुटबल एस'सिएशनआ हादोरारि गेलेनायनि थाखाय मोनसे गोख्रों हानजा दैथायहरगासिनो दं आरो बिथाङा फोथायनाय दं दि आसाम हानजाया हादोरसानि थाखाय गोग्गानाय लाबोगोन। बे हाबाफारियाव आसाम अलिम्पिक गौथुमनि लेङाइ आफादगिरि करबिरन्जन ब्रह्म आरो साइ क'क्राझारनि बारग' सामलायगिरि बिबानगिरि प्रदीप ब्रह्मआ बाहागो लादोंमोन। स्निथि खौराङाव दङ आसाम धेमाजियाव रयेल बेंगल टाइगार स्किन आरो स्केलेटेल आद्रा थालांनायफोरखौ जब्द खालामदों। सेन्ट्रेल प्रटेक्शन फर्स (CPF) नि मावख'गिरिफोरा बावैसो धेमाजिनि सिसिकलघर खाथियाव मोनसे अपारेशननि समाव बेनि बेगेंनि आद्रा थालांनायजों लोगोसे मोनसे रयेल बेंगल टाइगारनि बिगुरखौ जब्द खालामदों। बे बाथ्राखौ कास्टम एबा होबथाग्रा NER शिलंआ समबार 13 जानुवारि खालि फोरमायदोंमोन। अपारेशनआ सासे सुबुंखौ गिखांहोदोंमोन आरो हाग्रानि जिब-जुनारनि दिहुनथायफोरनि आयेन बेरेखा फालांगिजों लोब्बा थानायनि सन्देह गोनां गंनै गारिफोरखौ जब्द खालामदोंमोन। कास्टम होबथाग्रा NER शिलंआ एक्सआव फोरमायदों दि CPF गुवाहाटीनि मावख'गिरिफोरा 10 जानुवारि 2025 आव सिसिकलघर जिल्ला धेमाजि, आसामनि साखाथियाव रयेल बेंगल टाइगार बिगुर आरो बेनि बेगेंनि आद्रा थालांनायफोरखौ जब्द खालामदोंमोन। गंनै गारि आरो सासे सुबुंखौ हमनाय जादों। केस बुक खालामनाय जायो आरो धेमाजिनि फरेस्ट रेन्ज अफिसारनो गथायना होयो। गसरखौ रेजिस्टार खालामनाय जादों आरो सिगांनि नायबिजिरनायनि थाखाय धेमाजिनि फरेस्ट रेन्ज अफिसारनो दैथायहरनाय जादों। 8थि खौराङाव दङ धुबुरीयाव 7 कौटि फेग्रा बेसाद सावदों पुलिस प्रशासना। धुबुरी जिल्लानि गौरीपुरनि रंगामाथियाव पुलिसआ 7.78 लाख 3,750 रांनि ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांदों। धुबुरी जिल्लायाव मोन 8 पुलिस थानानि गासै मोन 88 केसफोरा ड्राग्स सावदों। धुबुरी जिल्लानि मोन 8 पुलिस थानाफोर फारियै धुबुरी, गौरीपुर, गलकगन्ज, आगुमनि, तामारहाट, बिलासीपारा, चापर, सपतरा। धुबुरी जिल्लानि रंगामाथियाव मैया जब्द खालामजानाय फेग्रा मुवाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ सिलिंखार खालामो। पुलिसआ 8 पुलिस थाना ओनसोलफोराव 978.24 ग्राम हेर'इन जब्द, 1053.26 ग्राम ब्राउन सुगार, गान्जा 533.475 किल'ग्राम, टेब्लेट 8,256 रोजा, 1,509 बथल कफ सिराप फोजोबस्रांदोंमोन।
धुबरी पुलिसआ पुलिस सामलायगिरि नवीन सिंह, मेजिस्ट्रेट आरो गुबुंले होबथानाय बिफाननि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव फेग्रा मुवाफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। धुबरीनि पुलिस सामलायगिरिया बुंदोंमोन दि ड्राग्स हाबाफारिखौ गोख्रोंसिन खालामनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।